बिजेपिजों थां इउपिपिएलजों थानायनि खुनु बाथ्रा गैया। आं मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। बे नैबे गयबारिथ' नङा, बारि ओरैनो हालदै दं, सबाय बिमा दं, गय गोदान गायनाय दं, ओरैजाय बिदिनो आरो गय बागान गायजेननायसो। दा बुंनांगौ खोथाया बेसो, माने बिराद थाम्फै अरो बेयाव। दा आं मा बुंनो लादों, थांनाय बाराव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहायाखै। बिथाङा जा देरहाबाय जाबाय। बिनिफ्राय आंनि बुंनो लानाय बाथ्राया बेसो, दिनै जि प्रमद बा इउपिपिएलखौनो बिटिसि हालामाव, आं बांसिनखौ बुङा, क'क्राझार एमपि समस्ति बेवहाय जों जानाखि एमसिएलए समस्तिफोरा गोलैदों, बेवहाय बे एमसिएलए समस्तिफोर गोलैनायनि गेजेरावनो बांसिनै बर' रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ थांनाय बे एमपि बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव इउपिपिएलनि रावबो सुबुंखौ बर' गामिनि सुबुंफोरा हाबहोआखै। जाहोना मानो? प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बे बिटिसिआव जेबो जौगासारनायखौ लाबोनानै होफैनो हायाखै। दा आं क'क्राझार समस्तिनि हिसाबै, दा आरो बेयावनो ग्राउन्डआव थानाय हिसाबै आं बैफोरखौ मोनदों। आरो नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला सोंनानै नाय गामि गामि। बिसिनाव बिसोरनि जानानै भट बिनो सोर थांदों? दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां थान्दै बिथांमोन। दा बिथांमोना मा बुंहैदों? दा बिथांमोना जेब्ला गामि गामि इउपिपिएलनि जानानै जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै भट बिनो थांदों, अब्ला गामिनि रायजो राजाफोरा कुइसन खालामदों, नोंथांमोना मानो फैदों? बै समाव आबसुनि थान्दै जाय बिथांमोना बैयावहाय जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै भट बिनो थांदों, बै समाव बिथांमोना रिप्लाइ खालामदों, जोङो इउपिपिएलनि जानानै नोंथांमोननिसिम भट बिनो फैदों होननानै बिथांमोना गिबियावनो गावसोरनि खुगाजों बुंथिनानै लानो गोनां जादों। नंखाय नंदोंबा गामि गामि सोंहै, बयबो बुंगोन। दा बिनि सायाव आं मा बुंथिनो नागिरदों, दिनै जुदि इउपिपिएलआ गावसोरनि बिजाथिखौ देरहासार खालामनो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै भट बिहैनो हायाब्ला बा हायासैब्ला, बिथांमोना दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव माबोरैहाय थावरिनो हानो? दा अब्ला प्रमद बर'आ पलिटिकेल ग्राउन्डआव रायजो राजाफोरजों रावजोंबो अनसायजाया नामा? बे नोंथांमोननि कुइसन जागोन। नंखाय नंदोंबा, सोरबा आलासि दंबा, खुरमा जाथि बंस दङब्ला नोंथांमोना सोंनानै नाहर बै क'क्राझार बायदियाव। दा थाम्फैया बिराद डिस्टार्ब। दा बेखिनियाव आं नोंथांमोननो बेखौ बुंबाय। आरो अब्ला गामिनि रायजो राजाफोरा जेब्ला बै आबसुनि थान्दै जाय बिथांमोना बै एमपि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलाव जयन्त बसुमतारी बा इउपिपिएलनि बिजाथि बा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि जानानै जाखिनि बिथांमोना भट बिनो थांदोंमोन, भट मागिनो थांदोंमोन रायजो राजानिसिम, बे समाव बिथांमोना बेखिनि रिप्लाइखौ खालामबाय। दाना रायजो राजाफोरा मा रिप्लाइ खालामफिनखो? दा रायजो राजाफोरा बुंफिनदों, जोङो इउपिपिएलखौ जों हाबहोनाय जानाय नङा। नोंथांमोना बर' फरायसा आफादनि जानानै फैदों, दे नोंथांमोना जुथुमाखौ जागायदो, जोङो खोनासंदिनि। बेबायदिल' बिथांमोना जास्ट मिटिंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बिथांमोना थांनायखायसो मिटिंखौ जानो होदों। अब्ला नोंथांमोना नायदो, दिनै बिटिसिनि रायजो राजाफोरा इउपिपिएल सरकारखौ लानानै मानो गोजोनाखै? डेट मिन्स बैयावहाय जेबो जौगासारनाय फैयाखै। जुदि गमामायैनो प्रमद बर'मोन बुंनाय बायदि, फेरेंगामोन बुंनाय बायदि, सोरबा राकेश ब्रह्ममोन बुंनाय बायदि गमामायैनो जौगामारदोंमोनब्ला रायजो राजाफोरा बिथांमोनखौ फोसावदिं मेलाव थांनायखौ मानो होबथानो गोनां जाखो? मानो अबजेक्सन लाबोनो गोनां जाखो? मानो कुइसन खालामखो? बे बिराद गिदिर मेटार। जाय मेटारखौ जोङो साननानै नायनो नांगोन, जाय मेटाराव हाबनानै जों बिजिरनानै नायनो नांगोन।
अब्ला नोंथांमोना साननानै नायदो दिनैनि इउपिपिएल सरकारा बोसोरब्रैयाव बाबेनबाय दिनै बिटिसिनि थाखाय मा जौगासारनायनि खामानि मावखो। दिनै बिटिसिआव मार्केटआ बिराद डाउन। खायसे खायसे गामिया जुदि बै नरेन्द्र मदि बिथांनि बा सेन्ट्रेल सरकारनि बै रेसनखौ मोनाब्ला खायसे खायसे गामिया ओंखामखौनो मोनजायाबो जासिगौ। बैबायदिखौबो दा अब्ला नोंथांमोना साननानै नाय दिनैनि दिनाव बिथांमोना माबायदि दुगा दुगा खोथा बुंदों। होमबा नोंथांमोना मोनथिबाय बिथांमोननि फोसावदिं मेलाव इउपिपिएलनि रावबो जे बिबानगिरिफोरा बा सोरबा हेफाजाबगिरिफोरा रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै भट बिनो हायाखै होननानै खोनानो मोनबाय। थांदों इउपिपिएलनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बिथांमोन आरो एनडिएनि गेजेराव जेरै बिजेपि दं बिजेपिनि माखासे इउपिपिएलनि माखासे लोगो नांनानै थांदों। जाय गामियाव बर' गामिनि अनगायै हारसा गामि जायखौ बाङालि बेंगलि बिहारि बैफोरबायदि जायगाफोराव बा सावथालि जायगाफोराव बिजेपिनि माखासे सुबुंफोरा थांनो हादों आरो बांसिनै जोंनि दारि गोलाव बिदामोन बिथांमोननियाव बांसिनै गावसोरनि मानसि थांदों। थेवब्लाबो जेबो बिसोर इउपिपिएल बा बिजेपि दोलोनि जानानै बिथांमोना बैसोर दारि गोलाव बिथांमोननिफ्राय जेबो रेसपन्स मोनाखै आरो बिथांमोना 100आव 3%बो बिथांमोननि सापर्ट मोनाखै। दा बे बेलायाव बेखिनिखौ बुंबाय। दा बिब्दिब्ला फैदो मोनसे आफाद जाय आफादा उदां बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव एनडिएफबिजों 34 बोसोर नांसोमनानै एनडिएफबिनि जाय माखासे एजेन्डाफोर दंमोन जाय माखासे साबजेक्टफोर दंमोन जाय साबजेक्टखौ लानानै एनडिएफबिआ बेवहाय सक्ति खालामनो थांदोंमोन बै सक्तिया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बिथांमोना जाबायदि सिमांखौ लानानै बिथांमोना हाग्रायाव नांसोमदोंमोन जाबायदि सिमांखौ लानानै बिथांमोना बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा सम आरो जिउखौबो बावबोनानै बिथांमोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बिथांमोना मोनसे सुजुग मोनदोंमोन। बै सुजुगनि गेजेरजों बे जोंनि बर' हारिनि जिथु गांनाय उखैनाय बे गांनाय उखैनायखौ आलादा उदां बड'लेण्डनि गेजेरजों जोङो सुफुंनो हागोन साननानै बिथांमोना जाबायदि थांखिखौ लानानै बिथांमोनहा खामानि मावै मावै बै दिनखालि बेबायदि मोजां मोनसे गोरोबथा जागोनखौ साननानै बिथांमोनहा जाबायदि सोरनिबा दैदेननायनि गेजेरजों बा बारस' जानायनि गेजेरजों बिथांमोना जे गावसोर लुबैनाय बायदि बिथांमोना जाबायदि सक्ति खालामनो नागिरदोंमोन बेबायदि सक्तिखौ जे खालामनो हायासै बा बिथांमोना बैबायदि बुंनायनि सुजुग आरो स्कपखौ मोनासै। दा बैनि थाखायनो बैखौ लानानैनो जाय बर' हारिनि थाखाय अराय सम मोजांखौ हास्थायनानै गावखौनो बावसोमनानै उदां आलादा बड'लेण्डखौ सोरजिनि मुङाव बिथांमोना फिन NLFPखौ दाफिननानै बिथांमोना जे गोदानै मोनसे हाग्रायाव थाफिननायनि गेजेरजों सरकारनि खावलायनायनि गेजेरजों बिथांमोना जे ट्राइपार्टि टकनि थाखाय सुबिदा मोनगोनखौ लानानै बिथांमोना जे गावसोरनि थांखि बा दाहार फारसे बिथांमोना बोहैफिनदोंमोन बा फैफिनदोंमोन। फैनायनि उनावहाय बिथांमोना केम्प लुनानै बिथांमोना डिजिगनेटेड केम्पआव थादोंमोन। बै डिजिगनेटेड केम्पआव थानाय समाव माखासे सरकारनि प्लान आरो पलिसिनि गेजेरजों बिथांमोननो डिभिसिभ पावार सोनानै सोरबाया सोरखौबा थाखानि लालस देखायनानै बिथांमोनखौ मा खालामदोंमोन NLFBखौबो 2 बोसोर जास्लाबिनि सिगां बिथांमोनखौबो गावस्रा गावस्रि खालामदोंमोन। दा बै गावस्रा गावस्रि खालामनायनि गेजेरजों मा जाबाय NLFBआबो थुब्ला खावनै गावबाय। खावनै गावनायनि गेजेराव मा जाबाय बैनिनो जाय 4 लाखखौ बिसिनानै 2 लाखखौ लानो नागिरनाय बिथाङा 2 लाखनि लालस देखायनानै गावनि सोरखौबा केडारखौ सोरखौबा बेबायदिनो गावनि आवथायाव लानानै थांबाय 2 लाख होगोन होननानै। नाथाय 2 लाखखौ बै 4 लाख बिसिग्रानि केडारफोरा साबैसेया मोनखो दिनैसिम गैया। माला मोनगोन होनब्ला इलेक्सननि उनाव मोनगोन, इलेक्सननि सिगां मोनगोन, इलेक्सन जाथोंसै। बैफोरनि गेजेरजों बिथांमोना दिनै थगायजाबाय। बे थगायजानाया जानानै थांबाय। नाथाय बैफोर मानो गले गले जाबाय थादों? जुदि बिटिआर गोजोन गोरोबथाया मोजां मोनब्ला दिनै बिथांमोना मानो गावनांगौमोन
आरो दिनै बे सरकारा मोजां मोनब्ला दिनै बिथांमोनखौ थाखा फैसानि लालस खालामनानै 2 लाख होगोन होन्दों 2 लाखखौनो मानो होनो हायासै 2 लाखखौ जुदि होनो हानायमोनब्लाबो बे सरकारा होदोंलै होनजागौमोन। अब्ला दिनै नोंथांमोना मा नुनो मोनदों दिनै जाय बायदिया बर' हारिनि बेसेबांबा गिदिरथार सिमांखौ सिमफायनो हादोंब्ला नों आंखौ मानो थगायनो हाया जानो बैफोर मोनसे गिदिर सोंथि। दा बैनि उनावहाय फैबाय दिनै जे सानफा एफा नंखायैनो सोरखौबा आर'नाइ गानहोनायखौ नोंथांमोना बयबो नुदों। येस, आर'नाइ गानहोनाया इउ पिपलनि मोनसे नेचार। दा बैयावहाय माखासेया माबा मोनसे खामानि मावनो थांनायावबो गानहोजाबाय, माखासेया माबा मोनसे काहिनिनि थाखाय गानहोजाबाय, न' डाउट। नाथाय नोंथांमोना गिनांगौ बाथ्राया नैबेसो दिनै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिजेपि आरो इउ पिपलआ एलायन्सआव थाला आरो बायसान्स जुदि बिजेपि आरो इउ पिपलआ एलायन्सआव थायाब्ला दिनै बिथांमोननि सरकाराव बिजेपिआ बिराद मोनसे गोरा स्ट्रं रल लाबोनायाव दा बायसान्स बिपिएफनि बा कंग्रेसनि बा अन्य दल खालामनाय सोरबा बेक्तिफोरा बिजेपिजों थांनो हागौ साननानै बिथांमोना सिगाङावनो मा खालामदों प्लान खालामनानै गावसोरनि इउ पिपलआव लाबोनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। नाथाय इउ पिपलजों मानो थांनो? आंथ' बुंगोन नांगौ जायोब्ला बिजेपिजों थां, इउ पिपलजों थानायनि खुनु बाथ्रा गैया। मानो इउ पिपलआ खोथा होनानै खोथा लाखिया? मानो इउ पिपलआव सासेबो मोजां मानसि गैया होननानै आं बुंगोन। मा खेथ्रआव? थाखा फैसानि खेथ्रआव। मानो बुंगोन? बिथांमोना एकदम गोरिब रानथाब खुथाब थानाय, जायनि फलाव बिथांमोना थाखा फैसा नुयोब्ला मोनोब्ला बै खुसेंग्रा गुदुङा जेरैहाय दै लोङो थिग बेबायदिनो बै बाला गोराना दै लोंनाय बायदि बै थाखा फैसाफोरखौ गुबुननो होआलासिनो एसेबो रानसारालासिनो थाइसेबो थाखा होआलासिनो गावसोरनि पकेटाव माब्रै हाबगोन बेफोरनि थाखायसो बिथांमोना खोथा सानो। स' बिनिखायनो आं बुंगोन जुदि थाङोब्ला बिजेपिफोरजोंनो थां, कंग्रेसफोरजोंनो थां, खिन्थु इउ पिपलजों थांनायनि खोथा गैया। नाथाय जाथिखौ नायनोब्ला जोङो बिपिएफजों जोङो लोगो होनांगोन। जोङो बिपिएफजों लोगो होनानै जोङो जिथु सनानि बिटिसि बेखौ उद्धार खालामनायजों लोगोसे आरो सिमा बारायनायफोरनि बेलायाव बे सरकारजों थानानै नोंथांमोना खामानि मावनांगोन। मानोना जोङो गोबांबार नुबाय, गोबांबार बिथांनि जिथु उदां बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय बैनिफ्रायबो नुबोबाय। आरो सोर बुंदों बिथाङा आरएसएस नङा होननानै? बिथाङा आरएसएसजों सोमोन्दो गैया होननानै सोर बुंदों? फर एग्जाम्पल आं नोंथांमोननो मोनसेल' एग्जाम्पल होगोन। बिथाङा आरएसएसजों सोमोन्दो गैयाब्ला बिथाङा आबसुनि आफादगिरि जानाय समावनो बोरैहाय बेनाव 10-12 जन गार्ड थानो मोनखो? माजोंहाय बेयो बेबायदि इसु खालामजाखो? बेयो निस्सय बैसोरनि सुबुं जानायखायसो बेबायदि बिथाङा गार्डफोरखौ इसु मोनदों। जायनि फलाव सोमावसारनाय समावनो बिथांनि गार्डफोरा 10-12 जनमोन। अब्ला बिनिफ्राय जों मा मोनथिनो मोनो? स' मालायजों थांखानाया बोरै जाथिनि थाखाय खामानि मावनो? बिनिखायनो आं बुंदों दिनैनि दिनाव खुनु गिनांगौनि बाथ्रा गैया। लाइफआ जेबो नङा। लाइफआव जा जानांगौ जा, खिन्थु सिदा लामाजों थाबाय, नंगौखौ बुं, नंगौ बायदि खामानि माव, जाथिनि थाखाय खामानि माव। एसे एनैया माबा मोनसे जानो हागौ, खिन्थु कमप्लिटलि नोंथांमोननि बै सायावल' गोदै गोदै बुंनाय, सिङाव नोंथांमोना गासैखौबो हजम खालामनाय बैफोरथ' जायाना। दिनै नोंसोरल' जौगाबा जानाय नङा, ओनसोला एसेब्लाबो जौगानांगोन। दिनै थाखा फैसाखौ नोंसोरनोल' नाङा, सोरबा एसेबाबो मोनहैनांगोन। दिनै थाखा फैसाखौ माबायदि मोनहैगोन? दिनैबो दाख्लैसो बाजेट जानानै थांबाय, बांसिनानो बाहेरनि कन्ट्राक्टरफोरनो नोंसोर खामानि होबाय। अब्ला बै बाहेरनि कन्ट्राक्टरफोरा बेयाव बाजार खालामगोन ना बै गावसोरनियाव बाजार खालामगोन? अब्ला बिनिफ्राय थफ्लाजोब्बाय, थाखाखौल' लाना थांबाय मालाय। बेयावथ' बाजार खालामला। बेयाव बाजार खालामनायमोनब्लाबो रायजो राजाफोरा एसेबाबो मोनगौमोन। बिनि कन्ट्राक्टरफोरबा बेयो गावनि मानसिखौ एसेबाबो हाजिरा मुजिरायाव बाहायगौमोन। बिनि कन्ट्राक्टरफोरबा बे दखानावनो सोरबा बेबायदिनो बाला अन्थाइ बायगौमोन। नाथाय
मानो गासिबो बाहेरनिल' बेबायदि जों जौगानाया बोरै फैगोन दा साननो गोनां बाथ्राया बेसो बेखायनो 2025 मायथाइयाव नोंथांमोना बिटिसिखौ रैखा होनो गोसो दंब्ला आरो सिमा बारायनायनि सायाव खोथाफोर सानलायोब्ला नोंथांमोना निस्सय इउपिपिएलखौ नागारनाया मोजां मानोना सायाव बुंनायजों सिङाव बुंनायजों गोबां डिफारेन्स दं स' थेंक इउ सै